खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरबाय। दिनै 10 जुलाइ 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै जुदि नोंथाङा गासै सानाव रांनि जेंनाफोरखौ सामलायबाय थायोब्लाबो नोंथाङा मोनाबिलियाव मुलाम्फा मोननो हागौ। खुरमा बाहागि लोगोफोरा मोनसे गोमोथाव मोनाबिलिनि थाखाय फैयो। वृषभ राशि। फरायनायाव गोसो गैयैनि जाहोनाव गथ'फोरा फरायसालियाव एसे निराश जाहोनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेराव जेंनाया बांगोन आरो बेयो नोंथांनि सोमोन्दोनि थाखाय गोलाव समनि थाखाय मोजां जायाबो जानो हागौ। मिथुन राशि। नखरारि आयदाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोरखौ मावफुंनायाव नोंथांनि लांदां समखौ बारहोनो साननो हायो। कर्क राशि। फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै हास्थायनाय फिथाइ मोनगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव गोसो होनो गोब्राब मोननो हागौ। सिंह राशि। दिनै गोख्रों आगानफोर आरो थिरांथाफोरा मोजां बान्था लाबोगोन। बे राशिनि थागिबिफोरा दिनै गावसोरनि लांदां समाव मोनसे जेंनानि मोनसे फोथायजाथाव राहा नागिरनो नाजानो हागौ। कन्या राशि। जाय सुबुंफोरा दाहार लादोंमोन बिसोर दिनै बे बिबांखौ सुख'नायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना जोबोद मोजां। मोजां मोनलायबाय था। तुला राशि। सोरजिलु मोजां मोननायफोरा नोंथांखौ रिलेक्स लाखिगोन। रां बासायनो नोंथांनि नाजानाया दिनै फेलें जानो हागौ। थेवब्लाबो नोंथाङा बेनि बागै जिंगासिनांगौ गैया मानोना थासारिया थाबैनो साबसिन जागोन। वृश्चिक राशि। सावस्रिनि नोजोरजों मोनसे जोबोद मोजां सान। फालांगियारिफोरा फालांगियाव मुलाम्फा जागोन। धनु राशि। गावखौ बै हाबाफोराव बाहागो लाफा जाय नोंथांखौ गुसु लाखिनायाव मदद होगोन। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो रांखान्थियारि आंखालजों थांगासिनो दंमोन बिसोरो दिनै जायखिजाया जायगानिफ्राय रां मोननो हागौ। मकर राशि। मोनसे मुलाम्फा गोनां सान आरो नोंथाङा गोबाव समनि बेरामनिफ्राय रैखा मोननो हागोन। फालांगियाव मुलाम्फाया दिनै गोबां फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरनि मोखांआव गोजोननाय लाबोनो हागौ। कुम्भ राशि। गोजाम सोमोन्दो आरो सोमोन्दोखौ फोथांफिन्नो थाखाय मोनसे मोजां सान। नाथाय गोरोन्थि सुंज्लायनाया दिनै मोनसे जेंना सोमजिहोनो हागौ नाथाय नोंथाङा जिरायना आरो रायज्लायनानै बेखौ सामलायनो हागोन। मीन राशि। नोंथाङा गुबुन सुबुंफोरखौ बाख्नायनानै जाफुंसारनायखौ रंजानो हागौ। दिनै नोंथाङा बबेबा सिनाय मोनै फुंखानिफ्राय रां आर्जिनो हायो जाय नोंथांनि गोबां राङारि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।